Halo logoफोर good evening मोनाबिलिनि मोनसे short video फिसा लाना फैबाय आरोना दासो जोङो हबा जानो फैदोंमोन हबा जाबाय आरो न'आव सफैनानैसो नै दासो भिडिअ लादों आरोना ससे लानायसै नै बे जाबाय जोंनि न' आंनि बिमानि न' जोंनि न' होनबा नागिरगोन ना नै बे जाबाय आंनि सिस्टारल' बिनि न' जागोन आरोना हाय लोगोफोर बिनि न' जागोन आरोना दायो बेहा हाबा जायाखै नालाय बिदि बे दंथ'यो आरो जोंहा हाबा जाबाय नालाय दा जोंनि न' होनबा नागिरगोन ना न'आ मोननै मोनथाम अबेखौ देखायबाय थायो होननानै नैबे जाबाय बिमानि न' आरोना नै गासिबो ओरै बारि बागान गासिबो आरो सब दिन्थिजोब्बाय आं लाबो आंबो लाबोलाय बोरा आंनोलाय होआखै नै बेदर सावनाय दाउ सावनाय जानाय ओइ फैद' फटक लानो होनो ओइ गथ' आंनो होआखै नै दिनै दख'ना गानदों दे आंखौ खेबसे साफालाय साफालाय नै बिथाङाबो दख'ना गानदों आरोना जय नोंथांमोनहा मोजां मोनो बे भिडिअखौ लाइक खालामदो कमेन्ट सेक्सनाव बुंहर आरोना आरो लाइक खालामनानै हो शेयार खालामनानै हो कमेन्ट खालामनो दाबाव आरो सिगाङावनो साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोनहा जोङो बेयाव हबा जानो फैदोंमोन आं हबानि जायगाखौ देखायनो हायाखै अब्लाबो नै दायोसो देखायबाय आरोना दाउ सावनाय जादों लोगोफोर दाउ सावनाय बेदर सावनाय बिराद मोजां मोनो आं बिराद गोथाव मोनो आरो जानो गथ'रा बारि बागान गासिबो होमबा बिदिबा दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय